लानानै उन्दुगासिनो रायजोफोरा हमनो नागिरबाय गुबै खोथाया मा बे हौवाया सोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाथाय बुजिगोन कुइननि हासबेन्डआ सनिया कुइनखौ गारबाय होननानै खोनानो मोनदों थ' सनिया कुइनआ नैबे मानसिनि सायाव मा पस्ट होदों बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो बे बाथ्राया सैथो दै एप्रिल फुल दिनै एप्रिलनि 1 तारिख होननानै जग खालामदों बेफोरबायदि नङा जुदि बाथ्राखौ जग खालामदोंमोनबा बिनि हौवाया बिनि बिनानावनि सायाव आरो बिनि रुम भाराथिफोरनि सायाव बाथ्रा बुंनाय नङामोन हौवा लाबो उन्दुफैदों आरो बिनि रुम भाराथिफोर जाम्बाफोर नोंसोरो जाम्बाफोर दोनदो सेदा खालामसै बाबाय खालि सनिया कुइन खालि सनिया कुइन मा सानदों नोंसोर सानदों नामा बियो सैथो नोंसोर सानदों नामा बियो बिराद नंथारगौ नङा नंथारगौ सानदों नोंसोरो बे माब्लाबा दा फोथाय 100% बे नङा मा सनिया कुइन फेसबुक अन खालामबाबो सनिया कुइननि इउटुब खुलिबाबो सनिया कुइननि मा सासे मानसि पपुलार एसे गोजौ रिङाव थांनाय मानसिफ्रा एसे फिसा फेक होबानो फिसा मोनसे माबा पस्ट होबानो नोंथांमोनखौ जावरिखावनांगौ नामा बारहुंखा बायदि फाग्ला जानाय बायदि रोनावनांगौ नामा नोंसोरो मालाय साबस्क्राइबारफ्रा खम जाबाय भिउफ्रा खम जाबाय आर्निंफ्रा खम जाबाय आर्निं नांगौ भिउ नांगौ फलोवार्स बुरजा नांगौ फेसबुकआवहाय बेनि थाखायसो भिडिअ बानायगासिनो दङ बिथाङा नोंसोरखौ रोनावबाय थागासिनो दं माथो मासि जाम्बा नोंसोरलाय मासि जाम्बा फेकसो नोंसोरबो बेखौनो फेकखौनो माने नोंगौ बायदि बिराद मोजां बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय लोगोफोर दिनै जों सावरायगोन सनिया कुइननि नङा होमबा नोंथांमोना सानदों नामा सनिया कुइननि बेबायदि भिडिअ बानायनाया थारैनो सैथो गोबां इउटुबारफ्रा शेयार खालामबाय गोबां इउटुबारफ्रानो हगारबाय नङा होनब्ला दा मैयानि दिनखौ नोंथांमोना मोनथिखायो थगायलायनायनि दिन नङा होनब्ला आंबो हाउस भिजिट खालामनायावहाय बेंगल साइडजोंहाय हाउस भिजिट खालामदोंमोन बे समावहाय आंनावबो हाबफैदों आंबो नुदों दा बेयाव आङो दिनैथ' एप्रिल फुलसो थगायलायनाय दिनसो बिदिनो थगायदोंबो जानो हागौ बिदिनो सोरबा बिदिनो थगायखायो होननानै सानदोंमोन आं दा गोबां शेयार जाबाय दाना सनिया कुइननि पस्टखौबो आङो नायबाय लोगोफोर नायनानै नुबाय सोरबा मेक्स बसुमतारीनो दाना मेक्स बसुमतारीखौ लिरना होबाय बिबा सोर नङा होनब्ला लोगोसे बियो मा फेसखौबो मोजां खोन्थायाखिसै बाट बियो मा मबाइलजों ओरैनो फिसा ओरै खोन्थाना होबाय मोजां क्लियार नुवा आरो बे मानसिया नंखाया ओरैनो बैखौ माबा खालामनानैसो जकिं खालामनानैसो बियो माने ओरै खोन्थाफ्लाखादों बियो आं नोंखौ बिदि भिडिअ बानायगोन नों जेबो सिन्था खालामनाङा बेबायदि आंहा एसे फलोवार्सनि गोनांथि जादों साबस्क्राइबारनि गोनांथि जादों भिउआ खम फैयो आंनि भिडिअखौ दाना खम नायबाय भिउआ खम जाबाय बेनि थाखायनो आङो नोंखौ लानानै मोनसे कन्टेन्ट बानायनो नागिरदों नोङो आंजों लोगोसे हेफाजाब खालाम नों आंखौ मदद खालाम नों आंखौ जेबो दासान अननानै बेबायदि होननानै मोनसे सनिया कुइनआ भिडिअ बानायदों नंगौ नङा दा नोंथांमोना बेखौनो मा सानदों सनिया कुइननि बिनानावा बेबायदि दस्राहाय हौवाजों बिदिनो रुमावहाय बेबायदि गाज्रि खामानि मावबाय थायो होननानै मा नोंथांमोना सानमारदों नामा बे नङा नोंथांमोनखौ जावलिया खालामदों नोंथांमोनखौ मा फाग्ला खालामगासिनो दङ नोंथांमोनखौ मा एकदमबारे थगायनानै बियो मा गावनि भिउसनि थाखाय गावनि साबस्क्राइबारनि थाखाय गावनि माखासे मा होनो जेनाखि आर्निंआ खम जाबाय भिउआ खम जाबाथाय आर्निंआबो खम जायो नालाय दा भिउ खमनि थाखाय बियो फेक बेबायदिनो पस्ट होनो गोनां जादों दा नोंथांमोना बेखौनो मा शेयार खालामनानै दा बेखौ भाइरेल खालामना होलायबाय मोनसे खोथाया बेनो लोगोफोर मानि सोरनिबा भिडिअआ डाउन जादोंब्ला भिउआ सोरनिबा फलोवार्सआ खम जादोंब्ला बेवहाय गोबां खस्थ' खालामनांगौ जायो सोरबा सासेखौ नङा सासेखौ फेक खालामनानैबो गोनां जायो सोरबा नङा होमब्ला आरो नङाबा सोरबा मा फैसानि थाखायनो गोबां सोरखौबा माबा मा होनो बेबायदि फेक खालामनानै सोरखौबा बिदिनो दुखु होनोबो नागिरो दा बिथाङाबो मा दिनैनि दिनावहाय बेबायदि फेक भिडिअ बानायनानै मानसिफोरखौ फाग्ला खालामबाय गोजाव होबाय दा फोथाय रायजोफोर दा फोथाय लोगोफोर आङो बिनि फेसबुक प्रफाइलावबो थांनानै नायखांखाबाय थांनानै नायनानै बियो बिनि गावनि प्रफाइल
बिनि भिडिअ सरि बिनि इउटुबनि भिडिअखौ नायखांबाय आङो इउटुबनि भिडिअखौ नायबाय बे भिडिअआ गावनि होनाया गैला बेखौहाय आनलिस्टआव खालामनानै दोनबाय बा प्राइभेट खालामनानै दोनबाय बेखौ नुवाखिसै सार्च खालामबाबो नुवा आरो फेसबुकआवबो नायबाय आङो फेसबुकआवबो बिनि भिडिअआ बे मेक्स बसुमतारिनि होनाया गैला दानबाय आरो लिरनायखौल' पस्टखौ ससे मोखांखौ हास'नानै ओरै गोजौआव लिरनानै होबाय दिनैहाय दाना गोदान 4 घन्टाल' जादों नै 4 घन्टायावहाय बियो मोनसे पस्ट खालामबाय लोगोफोर बेयाव आं थाग थिग नायसनदों दिनैहायबो नंगौना नङा बेबा होननानै आं भिडिअ बानायाखै दा नायदो नैबे 4 घन्टा जादों बेयो 4 घन्टायाव बे मावदों मानसिफ्रा आयु नंखाय नङा नंगौ नङा खुनु बुजिया एसे मोनसे इनफरमेसन होबाथाय गोबां मानसिफ्रा जावरिखाङो गोबां मानसिफ्रा बेबायदि फेकखौनो नंगौ साननानै मानसिफ्रा गोजावलाबायो आयु होननानै मिनिबाय जोंखौ होमबा नायदो नोंथाङा मा बुजिखो होमबा बियो जोंखौ थगायदोंसो नोंथांखौ थगायदोंसो नोंथांखौ उल्लु बानायगासिनो दङ नोंथांखौ जाम्बा बानायगासिनो दङ नङा होमबा नोंथांमोनाबो भिउनि थाखाय खालामदों जानो हागौ नङा होमबा आंबो आंनि भिउनि थाखाय खालामदों नाथाय बेबायदि फेक भिडिअ खालामबाय थानो नाङा दै नंगौना नङा सुग्रोमनांगौ बिजिरनानै नायनांगौ बै सिङाव हाबनानै मा दङ बै गामियाव मा दङ बै गामियाव मा बुस्थु दङ बिदिखौ सुग्रोमनांगौ नङा लोगोफोर नङा सनिया कुइनआ थगायदों गावहा फेसबुकआवबो फल'वार्सआ खम जाबाय भिउआबो खम थांबाय आरो इउटुबावबो बिना भिउआ खम थांबाय दा बेनि थाखायनो बिथांनि भिउ आरो मा फैसानि गोनांथि जादों बेनि थाखायनो बे फेक भिडिअ फेक पस्ट होदों बुजिबायना दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एसेबाबो नायनानै मिथिखाबाय बुजिखाबाय जानो हागौ आङो बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय नोंथांमोना फोथाय नोंथांमोननि खोथा बे खिन्थु फेकसो आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ बाय बाय अल दा बेस्ट